बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो खोथा होनायफोरखौ फारि फारियै मावफुंनायखौ नुनो मोनदों। बिसायख'थिनि समाव बिटिआर ओनसोलनि बेकार जेंनाखौ फोजोबनो खोथा होनाय बायदियैनो खामानि मावगासिनो दङ प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा। बिटिआर ओनसोलनि बेकार जेंनाखौ फोजोबनो आरो लांदां जानानै थानाय साख्रिनि मासिफोरखौ आबुं खालामनो थाखाय बिटिआर सरकारा फिन आरोबाव साख्रिनि थिसनथाइ फोसावदों। नंगौ, सरकारि साख्रिनि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। बिटिसिनि थागिबि रोंगौथि गोनां लाइमोनफोरा गथायनो हागोन आर'जलाइ। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायदों। CSB एबा सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डआ लांदां मासिखौ सुफुंनो आर'जलाइ हांख्रायदों। HS आनजाद उथ्रिसारनायनिफ्राय लानानै गोजौ थाखोनि डिग्री गोनां लाइमोनफोरा गथायनो हागोन आर'जलाइ। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि गासै मोन 372 लांदां मासिनि थाखाय दिनैनिफ्रायनो खालामनो हागोन एप्लाइ। क'क्राझाराव थानाय CSBनि मावख'आव गथायफैनांगोन आर'जलाइखौ। फैगौ 20 नबेम्बरावनो आर'जलाइ गथायनायनि जोबथा सान। बेनिखायनो रोंगौथि गोनां लाइमोनफोरा थाबैनो एप्लाइ खालामदो। एप्लाइ खालामनो थाखाय बिनाय सानो नांगोन IPO एबा इन्डियान पस्टेल अर्डार। OBC जेनेरेल थाखोनि बिनायसाया होनांगोन 300 रांनि IPO। गुबुन फारसेथिं SC ST थाखोनि बिनायसाया होनांगोन 200 रांनि IPO।